हेल' लोगोफोर गुड आफ्टारनुन टु इउ अल लोगोफोर गुड आफ्टारनुन नोंथांमोनखौ बयखौबो माने विश खालामहरनाय जाबाय लोगोफोर आं नोंथांनि थाखाय दिनै मोनसे भिडिअ लाबोदों जाहैबाय जे सासे सेंग्रा जे गुवाहाटीयाव फैनानै माने आन्दायलाबायनानै बेफोरबायदि खामानि नागिरनो फैनानै आन्दायलाबायनानै दं आरोना मानो होननानै बुङोबा बेफोरबायदिनो माने गामि ओनसोलफोरनि मानसिफ्रा बेफोरबायदिनो टाउनाव फैनानै खामानि नागिरफैयो थ' खामानिफोरखौथ' बेफोरबायदि नागिरलाबायबा कन्टेक्ट गैयालासिनो मोनलाबायाना थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ बुङो जे नोंथांमोना बेफोरबायदि फैयोबा नोंथांमोना स्मार्टबासो फै नोंथांमोना स्मार्ट गैयाबा दा फै नङाबा नोंथाङा थाखा फैसा लुथिजागोन मागोन नै बेफोरबायदि जानो हागौ आरोना थ' बेखायनो आं बुङो नोंथांमोनखौ जे थाखा फैसा दङबासो माने फै आरो थाखा फैसा गैयाबाबो नोंथाङा सालु जानांगोन नोंथांनि दिमागा सालु जायोबासो नोंथाङा थाखा फैसा गैयाबाबो बड'लेण्डसिम सहैफिनगोन आरोना थ' आंनि बुंनाया बेनो जे नोंथाङा स्मार्ट बा नोंथांनो थाइसेबो थाखा नाङा नोंथाङा दिल्ली मुम्बाइ थां नोंथाङा स्मार्ट बा माने नोंथाङा जेरैखि थांनो हायो आरोना मुम्बाइ होन बेंगलर होन नोंथाङा स्मार्ट बा नोंथाङा थाखा गैयालासिनो थांनो हायो आरोना नोंथांनाव बुद्धि थानांगोन आरोना थ' बे बुद्धिफोरखौ आं नोंथांमोननो आं खोन्थाजोबनो हानाय नङा जे बेफोरो एफेक्ट होनो हागौ मानो होननानै बुङोबा बेफोरो गासिबो माने मोनसे मा होनो खोन्थाजायै बाथ्रा आरोना थ' नोंथाङा स्मार्ट बा नोंथाङा बुजिखागोन जे जायफ्रानाखि स्मार्ट नङा नोंथांमोना कमेन्टफ्राव सोंहरबानो जाबाय आरोना मारै थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअ माने बे थामनेलाव नुनाय सेंग्राया नोंथांमोनाथ' सिनायखाबाय जे बे मानसिया बबे जायगानि नोंथांमोनाथ' जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर सिनायोबा आरोना नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर सिनायोबा बे सेंग्राखौ माने माबाना हरदो आरोना माने जे स्टकफ्राव माफ्राव नुयोबा लिंनानै लांदो बा न'सिम दोनहैदो आरोना थ' सासे मानसिया माने गुवाहाटीयाव बेफोरबायदिनो गोदाव सोराव नुनानै दिखोना हरबाय आरोना थ' थेंक इउ स' माच बे मानसिनिसिम आं थेंक इउ हामबाय होयो मानो होननानै बुङोबा जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायाबासो हेफाजाब खालामनो नंगौना नङा ओरैनो नायनानै थांगोन नङा नोंथाङा थैलागि थां नोंथांखौ रावबो नायनाय नङा पुलिसनि अनगा नैबेनो आरोना थ' बेखायनो आं नोंथांखौ बुङो जे नोंथांमोना जाय बर'फोर नोंथांमोनखौ बुङो जे नोंथांमोना जायफोरनाखि बर'फोरखौ बेफोरबायदि गोदाव सोराव नुलाबायो नोंथांमोना माने अननानै प्लिज हेल्प खालामलायबानो जाबाय आरोना नोंथांनाव थाखा गैयाबाबो नोंथांनाव दसे लाथ'नानै माने कन्टेक्ट खालामलायनानै बेफोरबायदिनो न'फोरनिफ्राय बेफोरबायदिनो थाखा फैसा बिहर नङाबाबो नोंथांनाव फैसा दंबा नोंथाङा नोंथांनि फैसाजोंनो थिनहर आरोना नोंथांनि थाखाय सासे मानसिखौ हेल्प खालामनाया मोनसे इसोरनि बोरसो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आं बेखौनो बुंदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव जे जों बर'जों बर' हेफाजाब खालामलायनांगौ बिदियावनो जोंनि बर'आ बहुद बेफोरबायदिनो सिथारखौ माजायो आरोना किडनेप खालामखौ नाजायो थ' बेखायनो आं नोंथांनि सिगाङाव दिनै बुंहरनाय जाबाय खावलायहरनाय जाबाय जे नोंथांमोना बेफोरबायदि गोदाव सोराव फैलाबायनो नाङा जे खामानि कन्टेक्ट गैयालासिनो बेफोरबायदि फैलाबायनो नाङा आरोना